मोसा होबाय थानांसिगोन 3 मिनिट बारलायलांबाय थेवबो हाय नमस्ते आप सबको स्वागत है मेरे लाइफ पे वेलकाम फानफैबाय थानांसिगोन आं ना बेफारि रखम रावबो कास्टमार गैया नालाय ना बायग्रा रावबो गैयालायनो अमा बेफारि मैगं बेफारि ना बेफारि रखम फानफैबाय थानांसिगोन दुखान हिन्जावखौ मा सानलायलां गुरलाव नांलायगोन आं न'आव बेसे थानो Hello Hi Hello guys रावबो गैया रायलायखायनो मा जायो सब रेकर्ड जाजोबो माथो खालामनो आरो रावबो फैया नालाय ओंखायनो गोदाव सोराव खनलाबायदों रावबो कमेन्टखौनो हरा मिथिया मा जाखोबा आं ना माबाफोरसो थुजाफ्लांबाय बुजिना मोनला Some messages such as potential spam may not be visible. अबावबा मा मा थुयो मिथिला आं लाइभ चाटनो all messages are visible माखौ सब मेसेजानो फैदो गासैबो फैनो हागोन बिदि खोमा टप सारानो जाखायोना थुवा थ' बेयाव जादो टप साराव दङ दायो लाजिबायलां होनबाबो फैसा रोंला गैया रावबो कमेन्ट हरला संना कमेन्टआसो आंनाव जाफैला कमेन्टआनो स' जाफैला ना कमेन्ट खालामखायाखै खोमा सोरबा सासे फैदोंमोन सोरमोनला कमेन्ट खालामनायबा हामगौमोन हेलौ आगै कमेन्ट खालाम दे अननानै आंनाव कमेन्टआनो मानो फैयाखै गैया ओरैनो नायनानै थांनो माबालाय लाइभआनो नांजोब्बाय अमाखि लाइभआव मा
मिस्टार जितेन SD हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंना नेटआ प्रब्लेम ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै आगै अननानै खोन्थाहरदो मा खबर आगै जितेन जाबाय मा ओंख्रि जानाय आगै लाइभ स्ट्रिमाव रावबो गैला थांजोब्बाय आंना दहाय नेट प्रब्लेम जाना होबायमोन आरोना बेखायनो थांजोबफिनबाय ओमफ्राय आं गोदानसो फैफिनदो मिस्टार जितेन मा खालामदों आब' आगै आं दायो ओरैनो दङ आरोना दसे समावहाय लाइभआव फैबाय मा ओंख्रि जानाय आगै थांजोब्बाय मालाय रावबो गैला लाइ मैगंमोन लाइ मैगंमोन नामा आगै जोंहाबो बिलाहि ना गोरान लावमोन आरोना आगैया अबे जायगानि मोनलायो आगै जितेना अननानै खोन्थाहरदो थांबाय नामा आगैया रन्जिता ब्लग हाय फ्रेन्ड मा खबर मोजां लोगो नोंहालाय मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मिस्टार जितेन आं बिस्वनाथ सारियालिनि बिस्वनाथनि मोनना आगैया थेंक इउ स' माच आरोना आगै खिथाहरनायनि थाखाय ओमफ्राय आगै लोगो रन्जिता मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो लाइक खालामना जइन जाबाय दे थेंक इउ स' माच रन्जिता ब्लग लाइक होनायनि थाखाय आंना नेटआनो बिराद स्ल' जादों आरोना नेटआ बिराद प्रब्लेम होबाय दं दिनै दहायबो नेट थांजोबनानै थांफिनजोब्बाय ओमफ्राय आं दायो गोदानसो फैफिनदो जोंहा दिनै निरामिससोमोन नामा रन्जिता जेबो नङा निरन्जय नार्जारि हाय आगै निरन्जन थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर अननानै खोन्थाहरदो अननानै दसे थाथ'दो आरोना आगैमोना कमेन्ट खालामदो निरन्जय नार्जारि मोजां आब' नोंनालाय आंनाबो दंथ'यो दे आगै मोजाङानो ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आगै निरन्जन निरन्जन नार्जारि बहानि नों आब' आङो ना आं बाक्सानि ओमफ्राय बरपेटा रडनि आरोना आगै ओमफ्राय नों अबे जायगानि आगै निरन्जन अननानै खोन्थाहरदो दे आलु बयलार बिलाहि गोथाव सं आगै आलु बयलार बिलाहि गोथावानो मिस्टार जितेन आं दुगैहैनि आब' दसे थांथ'बाय दे आगै थेंक इउ स' माच आरोना दसेब्लाबो फैनायनि थाखाय दुगैहैदो बर' फेमिलि ब्लग हाय आब' हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय
मा खबर आगै बर' फेमिलि ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आरो आगैमोन प्लिज अननानै लाइक होआखैब्ला लाइक होनानै होदो आरो ना निरन्जय नार्जारि रनजिता बि ब्लग आंजों फ्रेन्ड जादों जोंहा आगै निरन्जना रनजिता आगैखौ बुंहरदो आरो ना फ्रेन्ड जानो थाखाय अननानै निरन्जय आगैखौ रनजिता ब्लगआ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना होदो आरो ना थांजोब्बायसो सं अननानै कमेन्ट खालामदो आरो ना आगैमोन अनलाइन दङब्ला आंना नेटाबो स्ल'थार थाबनो सापर्ट जाफैया मबाइलानो हें जाजोब्बाय मबाइलाबो गंसेल' नालाय आंना मोजां आंना बर' फेमिलि मोजां आंना ओंखाम जाबाय आं आब' औ नंगौ नामा आगै मा ओंख्रि जानाय आगै रनजिता ब्लग निरन्जन अके जागोन आगै आंनि भिडिअ'खौबो 3 बा 4 मिनिट नायना सापर्ट खालामना कमेन्ट खालाम आगै आंबो रिप्लाइ सापर्ट खालामो औ जोंहा आगै रनजितानिखौबो निरन्जय आगैया भिडिअ'खौ वाट्च खालामनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय आरो कमेन्ट हरब्लानो जाबाय आरो ना रनजितायाबो बेक खालामफिनगोन होननानै बुंदो आरो ना आरो सापर्ट खालामब्लाथाय भिडिअ'खौबो वाट्च खालामनानै खालाम आरो ना आगैमोन निरन्जय नार्जारि हाय बर' फेमिलि आब' औ जोंहा निरन्जय आगैया बर' फेमिलिखौ हाय होनहरदों बर' फेमिलिया थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो आरो ना रनजिता बर' फेमिलि सापर्ट खालामदो औ नै जोंहा आगै रनजितानिखौबो सापर्ट खालामना होदो बर' फेमिलिया खालामाखैबा खालामना होब्लानो जाबाय आरो ना बर' फेमिलि हाय रनजिता आगै जागोन दे औ जोंहा बर' फेमिलिया आगै रनजिताखौ जागोन दे होनना बुंहरदों कमेन्ट हरब्लानो जाबाय ओमफ्राय बेक खालामफिनगोन आरो ना जोंहा बर' फेमिलि आगैया अबे जायगानि मोनलाय अननानै खोन्थाहरदो आरो ना ओमफ्राय रनजिता आगैयाबो खोन्थाहरदो अबे जायगानि बर' फेमिलि अके अके होनहरदों जास्ट फानि हेल' मिसेस रिजु लाभ इउ फ्रम क'क्राझार औ थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जास्ट फानि मा खबर मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो रनजिता आं के औ कार्बि आंलंनियाव बावगारदों आं खोन्थाखांबायमोनदां आरो ना आगै रनजिताया कार्बि आंलंनि आरो ना ओमफ्राय बर' फेमिलिया खोन्थाहरदो आरो ना अबे जायगानि निरन्जय नार्जारि रनजिता आं चेक खालामबाय आं नोंजों दंखायो दानि कमेन्ट हरबावबाय बेक मोनगोनखौ नेना थाबाय औ जोंहा आगै निरन्जया रनजिता आगैजों सापर्ट दंखायोनो ओमफ्राय रनजिता आगैया जुदि निरन्जय आगैजों गैयाब्ला अननानै सापर्ट खालामहरदो आरो ना कमेन्ट हरखादों बर' फेमिलि ब्लग कार्बि आंलं लांखिनि औ आगैया
बर' फेमिलियाबो कार्बि आंलंनि अब्ला ओमफ्राय रनजितायाबो ना सानैबो नामा? रन्जिता बि ब्लग जास्ट फानि फ्रेन्ड जागोन ना? औ जास्ट फानि आगैखौ सोंहरदो आरोना जोंहा रन्जिताया फ्रेन्ड जानो थाखाय खावलायदों अननानै सापर्ट खालामना होदो जास्ट फानि आगैयाबो ओंख्रिया निरामिस मोजां खबर खुनुरुखुमै दंसाबो खुनुरुखुमैसो दंसाबो नामा मानोलाय गाज्रि जानांगौ जाखो मोजाङानो जानांगौ ओंख्रियाथ' निरामिसबाबो जेबो नङा बर' फेमिलि औ सानैबो होनबालाना रन्जिता ब्लग दावराव बाहेरथिं दावराव जाफैदों बेकग्राउन्डआव निरन्जन अके जागोन दे आगै आं रिप्लाय हरगोन औ जोंहा रन्जिता आगैया रिप्लाय खालामगोन होनना बुंहरदो आरोना निरन्जय आगैखौ निरन्जय बर' फेमिलि सापर्ट खालामदो औ जोंहा बर' फेमिलिखौबो सापर्ट खालामनो खोन्थादो निरन्जय आगैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय अननानै जाय लाइक खालामाखै लाइक खालामना होदो आंखौबो आरोना आंखौबो लाइक खालामना होदो आगैमोन लाइकआ माने गैया आरोना रन्जिता ब्लग बर' फेमिलि नों कार्बि आंलं मा गामिनियाव जोंहा रन्जिता आगैया सोंहरदो आरोना सानैबो कार्बि आंलंनिबा खाथिबो जानो हानाय अननानै खोन्थालायदो आरोना मा जायगा मा गामिनि जास्ट फानि बर' फेमिलिया बबेनि जोंहा आगै फानिया सोंहरदोंमोन आरोना अबे जायगानि बर' फेमिलिया खोन्थाहरदो आरोना थांजोब्बायसो सं माथो रावबो गैला थांजोब्बाय मानो थांजोबखो आं दं औ नंगौ नामा आगै दसे थाथ'दो आरोना आगै रन्जिता थांथ'नाङा ओमफ्राय कमेन्ट खालामहरबाय थादो बाखिफोरा थांजोब्बाय नामा रावबो गैला सं हाय हेल' हाय हेल'खौनो होननांसिगोन आरोना ओमफ्राय रावबो गैथारला थांजोब्बाय ना सापर्टसो खालामनो थांदो खोमा निरन्जय हाय औ अबाव थांजोबखो रावबो गैला कमेन्ट खालामदो आगै निरन्जय जास्ट फानियाबो थांबाय नामा दसे सम फैनायनि थाखाय फैनानै थांफिनबाय दसेनो अमा खि मोनामदो सापर्ट खालाम रन्जिता ब्लग सापर्ट खालामनो थांदों खोमा फ्रेन्ड फैफिनगोन बे औ जानांगौ आरोना सापर्ट खालामनो थांदो जानो हागौ जास्ट फानि दंथ'यो दे नेथ'दों नोंखौ औ नंगौ नामा थेंक इउ स' माच नेथ' दसे आरोना कमेन्ट खालामलायदो सिनायथि होलायदो अननानै सिनाखि जालायदो ओमफ्राय माबाया थांबाय नामा फेमिलिया बड' फेमिलिया जानुवारि गोदान बोसोर सफैसिगोन बोराइ बोसोरा थांलायसिगोन आरोना बोसोरसे आरो बोरायलायसिगोन होनलाय सोर बहा बहा थांनायनि प्लेनिं जादों अननानै खोन्थालायदो आरोना गोदान बोसोराव नेटानो प्रब्लेम आंना नेटानो प्रब्लेम होबाय थायो दसेनो आरो मबाइलाबो हें जाबाय ओंखायनो मोजां जाया मबाइलाबो नेटानो प्रब्लेम जाबाय थायो नेटानो नांनो नागिरा रन्जिता ब्लग
फ्रेन्ड्स आं सबनिखौ स्क्रिनशट मारिना दोनथ'दों दाहाय रिप्लाइ बा कमेन्ट खालामगोन दे औ जोंहा आगै रनजिताया स्क्रिनशट मारिना लाबाय आरोना उनावहाय रिप्लाइ खालामगोन आइ लाभ बर' नोंसिना मा जायगा औ आगै आंना आरोना बरपेटा रडआव आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय आगै आइ लाभ बर'आ अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरो मुङा मा अननानै खोन्थाजागोनबा रियेल नामा मा जादों हा हेलौ आगैमोन अननानै लाइक खालामदो लाइकखौनो खालामथाराखै रावबो अननानै सोर सोर खालामाखै लाइक होना होदो आरोना आगैमोन जाय जाय अनलाइन दङ अननानै प्लिज लाइक होना होदो आरो कमेन्ट खालामदो प्लिज थांजोब्बाय नामा स्रि जाजोबलायबाय दसे आंना नेटआबो प्रब्लेम नालाय थाबनो श' जाफैया नेटआनो बिराद गाज्रिखा नेटआनो प्रब्लेमथार है मानि दावराव सोबागोन आइ लाभ बर' आं क'क्राझारनि आब' नेमा रुजु ब्रह्म अ नंगौ नामा आगै बिराद मोजां नाम जखन रुजु रुमु ब्रह्म बावसो रियेल नाम आरोना नाइस नेम आगै थेंक इउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय आगैया क'क्राझारनि जास्ट फानि खै बोसोर जाखो नोंसोरनि जुलि जानाया दासिमाव जोंना 5 years जाबाय आरोना आगै ओमफ्राय 6 year जासिगोनानो आरोना 6 year जासिगोन माबायाव मार्चआव ओमफ्राय नों आगै फानिया हाबा जायाखै नामा दाबो दाबो माने सेंग्रासो आइ लाभ बर' फेसबुकआवबो बेनोखा आब' नोंना फेसबुकआव मा नेम आब' आंनाबो बेनो आरोना रिजु मनि मोसाहारिबो दङ मोनसे ओमफ्राय रिजु मोसाहारिबो दङ मोनसे माबाया पेजआ रिजु मोसाहारि आरोना ओमफ्राय फेसबुकआव माबामोन फेसबुक पेजआ रिजु मोसाहारि ओमफ्राय माबाया मामोनलाय बर' रिजुमनि बर' मोसाहारि आरोना आंनि फेसबुकनि नेमा चेक खालामना नायनो हागोन रन्जिता बिब्लग आइ लाभ बर' आगै सापर्ट खालामगोनबा आंनि भिडिअखौ फुल नायना कमेन्ट खालामहर आंबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामगोन आगै जोंहा आगै रन्जिताया बुंहरदों आरोना लाभ बर'खौ सापर्ट खालामनो थाखाय फुल वाच खालामनानै बेबो बेक खालामफिनगोन जास्ट फानि मोजां मोनना लालायनाय नामा बिदिनो होनजायो आरोना आं थांथ'नोसै दे फ्रेन्ड मोननाङा खामानि मावना लागोनि दसे दोसा थाना फैफिनगोन आंनि लाइफआव औ दे आगै थेंक इउ माच आरोना रन्जिता आगै दसे समब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय खामानि दं थाखागोन बयहाबो खामानि दंखायो नालाय जेबो नङा नाथाय दायो रावबो गैलासो थांजोब्बाय आंना नेटआनो बिराद गाज्रिखा एकदम दसेनो थांना होबाय थायो साला थाम्फैसो फैलायलांबाय रायज्लायफुबानो नेटआनो थांना होबाय थायो मबाइलानो माबा जाजोब्बाय आंना नेटआनो थाला मा जाबावगोन हेलौ आगैमोन प्लिज अननानै सोरबाफोर अनलाइन दङब्ला कमेन्ट खालामहरदो आरोना
भेसलिन फोनदों आं गुस्थिया गावजोबदो गय जायै जायै एम ब्लग्स हेल' सिस्टार सना औ मा खबर आगै वेलकाम आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय अनलाइन दङब्ला अननानै कमेन्ट हरदो दे सरि दे देयार आनज्रायथ'सै गाज्रि दामोन दे हायोब्ला बिदिनो लाइफआव फैबाय थानो नाजा गड ब्लेस इउ औ थेंक इउ स' माच आरोना जास्ट फानि दसे समब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानानै थानायनि थाखाय आंनासो नेटआनो प्रब्लेम होबाय थादोंमोन दाबो नेटआनो मोजां नङा जागोन दे आं नाजाबाय थागोन आरोना लाइफ स्ट्रिमाव फैनो आं नेटनि थाखायनो बिराद दिगदार जायो अननानै दसे सम आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच जासपानि आगै बिदिनो फैबाय थाब्लानो जाबाय लाइफआव एम ब्लग्स इंलिश लाइक होबाय आब' अ थेंक इउ स' माच आरोना आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होलांदो सोरबा सोरबा लाइकखौनो होआखै थांजोब्बायसो ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आगै एम ब्लग अननानै खोन्थाहरदो आरोना जास्ट फानि टेक केयार बाय औ थेंक इउ स' माच सेम टु इउ आरोना बाय हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा दे अननानै सोरबाफोर अनलाइन दङब्ला कमेन्ट खालामदो आरोना मैथा ना ओमफ्राय दालिसो आब' नोंहालाय मा ओंख्रि जाखो औ जोंहा आगै माबामोन ना गोरानजों बिलाहि बाथोन ओमफ्राय लाव ओंख्रि आरोना आलु लावमोन आब' गुमैयालाय गुमैया दासो थांबाय दङमोन आरोना खाथियावनो दङमोन आरोना लामाथिं थांलायबाय आरोना बियो माने अ गुमैखो होनदोंना आगै होननाय बायदियानो आरोना लामाथिं थांदो बेरायहैदो खोमा थांजोब्बाय नामाथाय मानसिफोरा गैला सङाखै थांजोब्बाय खोमा रावबो गैला सानै दङ आरोना सासेया सोर अननानै कमेन्ट खालामहरदो सोर सोर दङ थांजोब्बाय आंना नेटआ प्रब्लेम होबाय थायो नालाय ओंखायनो थानो बायो मानसिफोरा नेटआनो आंना गाज्रिखा दसे दसेनो थांबाय थायो मबाइलाबो हें जाजोब्बायना दाबो बारा नेट गैया औ नेटआनो प्रब्लेम मनिराम बर' नाम्बार मोनगोन नामा मनिराम आगैया फैदो जा थेंक इउ स' माच आरोना आगै मनिरामखौ आं नोंनि पिकखौ नायनो लुगैदों आरो अननानै पिक होना लादो हायना बर' हाय आब' औ आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हायना आगै मा खबर आरो ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आरोना आं सारिथासिम थानो सानदों आरोना ओमफ्राय नेटआ थागोन ना थाया मनिराम बर' फेसबुकआव मा मुं आंना फेसबुकआव रिजुमनि बर' मोसाहारि आरोना अननानै फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरना दोनहरब्लानो जाबाय अब्ला नोंहानिखौ मोनगोन आरोना आंहानिखौ मोनगोन रिजुमनि बर' मोसाहारियाव थांनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरना दोनहर आरोना मनिराम आगै
ओमफ्राय पेजबो दङ रिजु मोसाहारि, बेयावबो फल' खालामनो हागोन। हायना बड' आब' नों अबेनियाव? आङो बाक्सानि बरपेटा रड आरोना आगै। ओमफ्राय नों अबे जायगानि आरोना हायना आगै अननानै खोन्थाहरदो। जोंहा जाबाय आब' दालि नामोन। औ आगै गोथावानो। जोंहाबो निरामिस बायदि आरोना ना गोरान दङमोन, ना गोरान बिलाहिमोन आरोना लाव ओंख्रि। ओमफ्राय थांजोब्बाय नामा आरो गिलासाव रावबो कमेन्ट हरला, अननानै कमेन्ट हरदो आरोना। आंना आरो थाब थाबबो स'जा फैया नामा नेटनि थाखायनो, नेटआनो प्रब्लेम होबाय थायो। मा जाबावगोन मा होनबावगोन। आं सिमलानि आब'। औ आगैया सिमलानि नामा? औ दे आगै सिमलानि मा जायगा मा गामि आगै अननानै खोन्थाहरदो आरोना। एम ब्लग इंलिस दं आब' नायदों। औ दे आगै थेंकिउ स' माच। दसे थाथ' आरोना। ओमफ्राय सोरबाफोर सापर्ट गैलायाबा अननानै खालामलायदो। मोनाखै माथो दङ माथो, मानो मोनाखै चेक खालामना नायदो। रिजु मनि बर' मोसाहारियाव नाय आरोना मनिराम आगै। निरन्जय नार्जारि एम ब्लग इंलिस आंजों फेन गैला नामा? औ जोंहा आगै निरन्जया हरदो आरोना एम ब्लगखौ। फेन दंना गैया चेक खालामना नायब्लानो जाबाय। हायना बर' सिमला फुख्रिबारि। अ नंगौ नामा आगै फुख्रिपार? अ दहाय र' मैयाबो सासे फुख्रिपारनि हरदोंमोन आरोना। मा नाम मोनथाय बावगारबाय आं। मनिराम बर' नायखांबाय मोननांगौमोन सं, अब्लालाय मानोथो मोनाखै। नोंहानिया मा नाम फेसबुकाव खोन्था आं नायगिरगोन। निरन्जय नार्जारि हायना बर' हाय। औ जोंहा आगै निरन्जया हायना आगैखौ हाय होनहरदों। हायना आगैया दंना गैला? एम ब्लग दं निरन्जय, नोंनि भिडिअ'खौ नायो माथो, मालाबा कमेन्ट हरो माथो। अ जोंहा आगै एम ब्लगआ कमेन्टबो खालामोनो आगै निरन्जयनिखौ नायो होननानै बुंदों। मनिराम बर' ओइ माइनाव सरगियारि। औ माइनाव सरगियारि नामा? माइनाव सरगियारि र' औ दे आं चेक खालामगोन आरोना माइनाव सरगियारियाव। आं दाहाय नायगोन आरोना माइनाव सरगियारि बोनानै। हायना आब'खौ जा मोजां नुदों। आंखौ मोजां नुयो, आं हापां पांसो खामब्रेंब्रेंसो आङो। मनिराम बर' अ निरन्जय नार्जारि मनिराम बर' सापर्ट खालामदो आंखौबो प्लिज। औ जोंहा आगै निरन्जयखौबो मनिराम आगैखौ सापर्ट खालामनो खावलायदों आरोना। अननानै सापर्ट खालामना होदो आरोना मनिराम आगैयाबो। टि एन ब्लग मा खालामा? औ आंखौ सोंदो नामा आगैया? ओरैनो दङ आरोना दायो। मनिराम बर' दे दानो नाय। दानो आङो दायो बेग थांना नायबाथाय मायबा मायबि जाजोबगोन, लाइफआनो स्टप जागोन आरोना। आं दाहाय नायगोन आरोना माइनाव सरगियारिखौ नायगोन आं। मनिराम बर' अ फरायखांबाय आं। गोसोखां बर' फैफिनलायबाय। अ थेंकिउ स' माच आरोना आगै फैफिननायनि थाखाय। टि एन ब्लग आइ अके। अ नंगौ नामा आगै? हायना बर' आंसो खामब्रेंब्रें आब'। नङा दे आगै, बर'फोरा इदिनो आरोना आंसो खामब्रेंब्रें होनलाय। खामब्रें नालाय खामब्रें होनदो आरो नोंसा गुमैयादो हरदो आंखौ निजेखौ खामब्रें होनना लाबाय था होनना। मनिराम बर' मेथाइ जाहोगोन ना जाहोआ बुं? मेथाइ मानि मेथाइ? मानि मेथाइ? अ माने नायगिरना मोननायनि नामा? नोंखौ जुदि आं सिनायो अब्ला नोंसो मेथाइ जाहोनांगोन आंखौ। र' आं दायो थांगोन आं फेसबुकाव। माइनाव सरगियारि
माइनाव सरगियारि नामाथ' बहुद दङना आंनाव फ्रेन्ड बिनि सासे जानोबो हानाय आरोना दायोथ' बुंनो हाथ'वा गोसोखां बर' एम ब्लग माहाथो एम ब्लग्सखौ सोंहरदों आरोना आगै गोसोखाङा माहाथो सोंहरदों एम ब्लग ओइ आब' नोंनि गन्थङा जा गोलावखा मिनिनो ओंखारबाय आंनि गन्थं थं नुजानायखौ गोलाव होनना बुंनायखाय मिनिनो ओंखारबाय आं जास्ट फानि बुंहरखायो आरोना आगैमोनहाबो मारखा आंना गन्थं गरं मोननैयाव मा होनो आसि बिमायानो हाबजाजोबखायो देन्जारखा मा होनो निग्र'फोरनि एम ब्लग इंलिस अ गोसोखां मा गरिला मनिराम बर' नाम्बार बुंना औ दाहाय आं हरगोन फेसबुकआवहा नोंखौ नायथारगोन आङो आंनिखौ मोनाखै होननायानोथ' दे फेसबुकाव मोनाखैलायनो आंनि नामावनो दंथारो आंना हायना बर' मिनिनायखौ हिट खोनादो आब' सना औ नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच मनिराम बर' ओइ माइनाव सरगियारिसो माइनाव सरगियारिखौनोथ' नायगोन आङो दायो माइनाव सरगियारि र' नতুन बस्तिनिसो नामा माइनाव सरगियारि अननानै खोन्थाहरदो आरो ना मनिराम माबाया माइनावा अबे जायगानि होमबानो मिथिसिगोन आङो नोंखौ गोसोखां बर' हा मिनिखादो मोदै गलायनाय जोंहा गोसोखां आगैया एम ब्लग नंगोना आब' जाहरलायबायसो हा मनिराम बर' अकल माइनाव नङा ओइ माइनाव सरगियारिसो अकल माइनाव नंबावा ओइ माइनाव सरगियारिसोबाव माने ओइयाबो दं नामा आब' गुमै फैफिनबाय नामा औ नोंस्रा गुमैया हनै फाथैया हानगासिनो गुमै नागिरबाय दं गुमैया बेरायनो थांनायाव हनै फाथै हानसैनो माबा जोंहा फुजा होनो नागिरदों आरोना दायो मोनायाव आइया ओरैनो खला जलायनो नागिरदों गय जरा होनानै फाथै हानगासिनो आरोना नोंस्रा गुमैया अ नामा ओइ माइनाव सरगियारि ओइयाबो दंदेरो माने ना आं दा नागिरगोन आरोना चेक खालामनानै हायना बर' गोसोखां नामा एम ब्लक अ मै फैला एसे नायनो नोंसा गुमैया थांलायबाय र' आं दा लिंहरगोन आं फुजानि जगार होबाय दं आरोना इनो नोंसा गुमैया मोसादोंमोन आरोना नेट थांनायाव आओ किए आसे अके होनहरदो आगैया थांजोबलायबाय नामा आगैमोना हेलौ माइनावआबो थांबाय नामा स्रि जाजोब्बाय सं फर मेम्बार्स दं फर मेम्बार्स दं नाथाय कमेन्ट हराखै आरोना मा फुजा होगोन जोंहा ओरैनो माइरं गोरलै बावहांदो आरोना ओरैनो एख' माबा खालामा फुजाल' होना दोनगोन माइरं गोरलै बावनानै हायना बर' देखायना आब' गुमैखौ देखायदोंमोन आरोना आगै ओमफ्राय नेदा थांना होदो माने फाथै हानबाय दंमोन नोंसा गुमैया थांलायबाय ओइ आब' गान खननो रोंगो नामा नों रोङालै आगै आं गान खननो गोसोखां आंनि भिडिअ' हेंगारनायखौ नायदोंना नायाखै दहाय फुङाव हेंगारनायखौ अननानै नायाखैब्ला नायदो आरोना मावलायनाय भिडिअ'खौ बुदलायदो नामा इसोरो बाबुआलाय
नायथ'वाखै नायथ'वाखै अ नंगौ नामा एम ब्लक नटिफिकेसन फैबानो नायखायो आब' नंगौ नामा आगै थेंकिउ स माच आरो ना आब' आं थांथ'नोसै दै अ दे आगै जेबो नङा थेंकिउ स माच आरो ना दसे सम आंजों हेफाजाब होनायनि थाखाय आगै एम ब्लक गाबोन फैफिनबानो जाबाय आरो ना लिंहरदो मोनाबाय मोनाबायबो ना आंबो सारिथासिम थानोसै आरो ना मोनाबायबो दानिया आरो गोजां बोथोराव थाबनो मोनायोना मानो एम ब्लक औ जोंहा आगै गोसोखाङा सोंहरदो आरो मानो थांनो अके आब' बाय बाय होनहरबाय जोंहा आगै एम ब्लक दा दे थेंकिउ स माच आगै बाय आब' आंबो थोरसि सुनोसै दे औ दे आगै दे जेबो नङा खामानि थाखायो मोनाबायबो नालाय थेंकिउ स माच आरो ना आगै हायना गाबोन फैफिनगोनखौ आसा खालामबाय नोंखौबो थेंकिउ स माच आं लाइफसिमाव फैनायनि थाखाय दसे समब्लाबो थाबाय एम ब्लक इंलिस ओरैनो गोसोखां औ जोंहा आगैया ओरैनो होनदों खामानि थायोना मोनाबाय नालाय आंबो थांनोसै बारा सम थाला सारिथासिमल' थानोसै आंबो नै 40 जाखाबाय मोनाबायबो आं दुथायावनो फैदोंमोन आरोना खिन्थु नेटआ प्रब्लेम जानानै माने आं मोजाङैनो थानो मोनासै फार्स्टनिखौ दानफिननानैसो उनाव होफिनबाय नेटानो आंना जाथारा प्रब्लेम जाबाय थायो औ फैफिनगोन आब' गाबोन औ दे आगै थेंकिउ स माच आरो ना दे होमब्ला बाय होनबाय आंबो बाबु फिसालाया खारथिंबाय दं जोंहा मोनाबाय दासिम थानोसै हेलौ आगैमोन सोरबाफोर दंबावोबा अननानै कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय लाइक होआखैब्ला अननानै लाइक होनानै गालांदो अननानै दिनै जोबोद खम फैदो आंना नेटानो प्रब्लेम जायोना चार्जबो गैला बेटारिबो ल' जाबाय थांजोब्बायबो गैला थांजोब्बाय मनिरामाव थांबाय नामा माइनावआ गोसोखां बर' आगैयाबो थांबाय नामा मा जादो बाबु फै बाबु फै नोंनि गन्थंखौ गेदेर गोदोर माथो अ आंनि गन्थंआ गेदेरथ' आरो आं दङ नामा अ दे थेंकिउ स माच आरो ना दसे थाथ'दो सारिथासिम आगै गोसोखाङा खारबो अके रावबो गैला थांजोब्बाय आगै नोंल'सै आरोना रावबो गैयाबा बायोथ' आरो रावबो गैला थांजोब्बाय मोनाबायबो ना आंबो दोननोसै रावबो गैलाबा बायोना रावबो गैयाबाना नोंनि फेसबुकआ मा औ आंनि फेसबुकनि मुङा रिजुमनि बर' मोसाहारि आरोना आगै चेक खालामना नायनो हागोन आरो ना ओमफ्राय पेजआ जाबाय रिजु मोसाहारियानो जेरै इउटुबाव बिदिनो एखे आरोना रिजु मोसाहारि गोसोखां बर' मा नेम औ खोन्थाबाय आङो गोसोखां बर' नायनो हागोन चेक खालामनानै
रावबो फैला नामा दोननोसै खोमा आंबो आंनिया गोमजोर बर' औ आगै आं चेक खालामना नायगोन दे फेसबुकआव आरोना गोमजोर बर' दोननोसै गुमै नायनो नागिरबाय थादोंमोन र' गैला थांजोब्बाय गुमै नायग्राफोरा सिख्लाफोरा थांजोब्बाय गोसोखां दोननोसैबा दोनदो औ दोननोसै आरोना आगै मोनाबायबो ओमफ्राय थेंकिउ स माच आरोना आगै नोंनिसिम दसे गोबाव थाबाय नोङो आंनि लाइभ स्ट्रिमाव हेफाजाब होफानायनि थाखाय थेंकिउ स माच मा बखि हरबाय थानाङा अके गाबोन फैफिनदो आरोना आगै गोसोखां मायो लेक्सार मारि हरनानै खिथिखादो नोंखौ गावखौ खिथिबा जि लाजिलायो ओमफ्राय नुजायाबा खोब बखि हरबाय थागोन इयो खिथि फैगोन बाय औ दे थेंकिउ स माच आगै बाय दोननोसै सोरबा खासे फैबावदोंमोन आदाया नोंसो आदाया बखि हरबाय दं उनथिं थानानै आरोना नोंसा आदाया थांबाय आगै माबा उनथिं एदाव हरनानै ओमफ्राय दिन्थिनायखाय थांबाय दिन्थिग र' मालाबा नुखायोना आरो सिनायखायोना मोनाबाय दोननोसै आरोना आंबो बेसे जाखो 48 सारिथासिम थानो सानदोंमोन आरोना रावबो फैला नालाय ओंखायनो दोननोसै 5 मिनिट गाबोन नायगोन औ दे आगै जागोन गाबोन नायनो हागोन 10 मिनिट दंबावोमोन आरोना दायो रावबोआनो गैला नालाय सोरबा फैदोंमोन आरोना साथाम कमेन्ट हरनायमोनबा कमेन्ट हरलासं सोर फैदोबा जानो सोर फैदो अन्नानै कमेन्ट हरदो आरोना जाय अनलाइन दङ आगैमोन अनिमा बसुमतारी ब्लग हाय फ्रेन्ड औ लोगो मा खबर थेंकिउ स माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर लोगो अनजिमा अननानै कमेन्ट खालामदो आरोना मा ओंख्रि जानाय नेटआ स्ल' जायोना ओंखायनो थाबनो कमेन्टआ श' जाफैया नेटआनो नांगोन नाङासो हो मा बायनो गिम्बुल नायखोमाबाय थायो माथो अ नोंसा माबाया आदाया ना सोरखो होनखो जानो सोरखौ होनहरखो नायखोमाबाय थायो माथो ना बाखिफोरखौ होनदो खोमा आरोना कमेन्ट हरा माने ओरैनो थायो अनिमा बसुमतारी आंनिखौबो साबसक्राइब खालामना होनो थिनो सापर्ट खालामनो बयबो
औ जों दायो सोर सोर अनलाइन दङ सासेल'सो दं खोमा ना सासे सानै दङ आरोना आगै लोगो अनिमानिखौ सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना आगै गोसोखाङा सापर्ट दङ ना गैया अनिमानिखौ सापर्ट खालामना होदो मानसिफोरखौ मानसिफोरा थानानै अनलाइन थाब्लाबो कमेन्ट खालामा मानोबा नायखाबाय थायो होनलाय खोनाया र' गोसोखां बर' आं खालामगोन अ अनिमा ब्लग थेंक इउ फ्रेन्डआव थेंक इउ होनदो आरो ना माबाया गोसोखाङा गैया दायो खालामगोननो आरोना अनिमानिखौ खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय रावबो गैला नै थांजोब्बाय दहायसो फैदोंमोन आरोना गाबोन फैफिनब्लानो जाबाय आगै लोगो अनिमाया दिनै बारा फैखायाखै खम बहुद अनिमा हा दोननोसै आंबो खैथा जाखो सारिथा जासिगोन अब्ला आगैमोन आं दोनथ'नोसै नामा अननानै लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आरो ना गाबोन लोगो मोनफिनसिगोन बाय बाय हरबाय जोंहा अनिमा लोगोआबो दे बाय बाय थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय नेक्स्ट गाबोन लोगो मोनफिनबावसिगोन अके बाय बाय मोनाबाय आरोना दोननोसै आं